उदालगुरि जिल्ला सिंनि बनगुरुम गामिनि इज्रारानि देउरिया BSc एबा बिगियान आयदायाव ग्रेजुएसन खालामखांनायनि उनाव ओरैनो थायालासेनो टिउसन खालामनानै गावनि थांना थानाय राहाजों लोगोसे हादान ओनसोलनि गोबां फरायसा फरायसुलिफोरखौ सोलोंथाइनि फारसे हेफाजाब होबोदों। मख'नो गोनां बाथ्रादि उदालगुरि जिल्लानि 38 नं भैरबखुन्द BTC बियाबनि सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय बनगुरुम गामिनि इज्रारानि देउरिया साहा ओनसोलनि उन गोग्लैसोनानै थानाय माखासे ओनसोलनि गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ टिउसन खालामनानै फोरोंबोदों। टिउसननि जोहै फरायसा फरायसुलिफोरनो फोरोंथाय होनायजों लोगोसे गावनि थांना थानायाव एसेब्लाबो मदद मोननो हानाय इज्रारानि देउरिया खौरांगिरिनि सिगाङाव गावनि मोन्दांथिखौ ओरैबायदि फोरमायो। खुलुमबाय, आंनि मुङा इज्रारानि देउरि। आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बनगुरुम गामिनि। आं दासान्दि टिउसन लानायजों लोगोसे आं टिउसन लायैनि सिगां आं जरफुख्रि हाइ स्कुलाव आङो एसिस्टेन्ट टिचार हिसाबै आङो दायो फोरोंगासिनो दङ। दा बेजों लोगोसे आङो माखासे समखौ ओरैनो थायालाबानो आङो टिउसन लानानै माखासे समखौ आङो ओरैनो हगारो। दा आङो बे सा ओनसोलाव बेबायदि टिउसन लानानै गोबां बेबायदिनो क्लास 10नि स्टुडेन्टसफोरखौ आङो गोजान लामा हान्थिनानै टिउसन लाहैनायनि बेलायाव आङो हेफाजाब होनो हादों। बेनि थाखाय आङो जोबोद मोजां मोनदों। नोंथांनि सिगां फार्स्ट टाइम बेफोरबायदि जोंनि सा ओनसोलाव बेबायदि मास्टारफोर दंफैयोमोन नामा टिउसन फोरोंगिरि क्लास 10फोरनि थाखाय? क्लास 10फोरनि थाखाय बेबायदि टिउसन फोरोंगिरि जोंनि सा ओनसोलाव गैथ'वामोन एबा गैयामोन। टिउसन लाहैनोबा जोंनि सा ओनसोलनि स्टुडेन्टसफोरा हरिसिंगा बा पानेरि बेफोराव थांनो गोनां जायोमोन। दिनै बेजों लोगोसे नोंथाङा मा बुंनो सानो गोबां दिनै बेबायदि गोबां लं डिस्टेन्स थांनाय आरो बेबायदि पेरेन्टसनिफ्राय आनज्रायनानै थानानै रुम भारा फरायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा सुंद' टाइमजों हेफाजाब होनो हादों, बेनि सायाव मा एडभाइस होनो सानो? बुजियासै। नोंगौ, जोंहा मोनसे समाव बेबायदि खाथि खालायाव टिउसन लाग्रा गैयिखाय गोजान लामा हान्थिनानै टिउसन लाहैनो गोनां जायोमोन। बे समाव पेरेन्टसफोरा रुम भारा बा हस्टेल आरो बेबायदिनो हान्थिनायनि थाखाय गारि भारा हरनो गोनां जायोमोन। गोबां खरसा जायोमोन। दायो जोंहा बेबायदि सा ओनसोलाव आं टिउसन लानाय हिसाबै आंनि स्टुडेन्टसफोरनि पेरेन्टसफोरा गोबां बेबायदि रुम भारा होनो गोनां जायाखै बा गावनि गथ'खौ गावनि नोजोरावनो लाखिनानै बेबायदि सोलोंथाइ होनो हादों। आं जोबोद मोजां मोनदों। आरो नंगौ, दिनै नोंथाङा बेबायदि टिउसन मास्टार मबे कनसेप्ट क्लियारेन्स खालामनानै बेबायदि जानो हाखो? गोबाङानो फरायसुला दङ, नाथाय एजुकेटनि बेलायाव फ्रायानो जों बेबायदि टिचिंनि लेभेलाव खम नुयो। बेनि बेलायाव मा बुंनो सानो? आङो उन्दै समनिफ्रायनो जेब्ला आङो फरायोमोन अब्ला आङो इच एन्ड एभ्रि वर्ड्स बा इच एन्ड एभ्रि सेन्टेन्स आं बेखौ माने बुजिनो थाखाय आं जेब्लायबो सेस्था खालामो। आरो बे सोदोबा मा फोरमायदों आरो मेथ्सनि बेलायावबा आङो गुदिनिफ्रायनो कनसेप्टखौ आङो क्लियार खालामनानै लादों आरो बिथिं साइन्सनि बेलायावबो। बयनिबो इजि नामा सासे टिउसन मास्टार जानो थाखाय? बयनिबो थाखाय इजि बेखौथ' इजिथ' नङा। मानो होनोबा टिउसन टिचार जानो एबा सासे फोरोंगिरि जानो बेहा गावनि रोंगौथि थानो नांगोन आरो बे आयदानि सायाव जिथु बेसिक्सफोर दङ, कनसेप्टसफोर दङ, बियो क्लियार जानो नांगोन आरो दा जायफोरानो बेसिक्स बा कनसेप्टआ क्लियार आरो गुबुनखौ फोरोंनो हानायनि बेबायदि एक्सपिरियेन्स दङ, बिथांमोना हागोन। आरो जायफोरनि कनसेप्टस आरो बेसिक्सफ्रा क्लियार नङा, फोरोंनो हानाय नङा आरो। ओरैनो खैजन दं नोंथांमोननि न'खरावहाय? बिब' बिनानाव फंबायफोर? आंहा मामा बाबा आरो आंनि बिनानाव 3 दङ। ओरैनो बेसेबां फरायथाजोबो गासिबो? आंनि बिनानाव जिथु सेकेन्ड बिनानाव BA कमप्लिट खालामबाय आरो सासेया HS कमप्लिट खालामनानै दायो नार्सिं कर्स लाबाय दङ, GNM कर्स। आरो सासेया HS कमप्लिट खालामनानै दंथ'यो। नोंथाङा बेसेबांसो फरायथाखो? आंहा BSc कमप्लिट जाबाय। आंहाथ' थांखिया दङमोन बेबायदिनो MScबो खालामनो थाखाय, नाथाय माखासे फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय आं खालामनो हायासै आरो जिहेतु जोंहा 3 नालाय, आंनि बिनानावफोरखौबो नायनांगौ जायो, बिनिखायनो थाथ'नाय जाबाय। स्पेसियेल थेंक्स टु योर पेरेन्ट्स।
आङो आंनि मामा बाबाखौ आंखौ दिनै एसेबांखिनि लेभेलाव बा एसेबांखिनि स्टेजाव लाबोनायनि थाखाय आङो हामबाय होनदों। गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोंखौ फोरोंबोबाय। खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोंनि फरायनायखौ बेबायदि ड्रप दोनासै, कन्टिनिउ खालामनायाव जोंखौ सापर्ट खालामबाय। बिनि थाखायनो आंनि मामा बाबाखौ आङो हामबाय होनो। मा मावो नोंसोर मामा बाबाया? जोंहा मामा बाबाया हाजिरासो मावो, मामाया बागानाव थाङो आरो बेबायदिनो बाबाया अन्थाइ देयो आरो गामियाव हाजिराफोर मोनोबा मावो। दिनै बेबायदि एसेबां खस्थ' खालामनानै दिनै नोंसोर मामा बाबाया माबोरै बेबायदि साब्रै फिसाजोखौ एसेबां गोजौ लेभेलाव लांथायनो हाखो? आं बेखौ आंनि मामा बाबानि नाजानाय होननानै बुंनांसिगोन, खारन मामा बाबानि नाजानायाव आरो जों बुजिनानै मामा बाबानि खस्थ'खौ नुनानै फरायनायखौ जोङो कमप्रमाइस खालामालासिनो फरायबोबाय थानायनि थाखाय जोङो एसेबां स्टेजाव फैनो हादों आरो। स्पेसियेलि फर दि पेरेन्टस, सासे फिसाजो फिसाला फोरोंनो थाखाय माबायदि जानांगौ बेनि बेलायाव माबायदि एडभाइस होनो सानो? फिसाला फिसाजोफोर फोरोंनायाव गिदिर बिमा बिफानि गिदिर दायथ' थायो। बिमा बिफाफ्रा मोजां गाइड लायोबासो गावनि गथ'फोरखौ मोजां लामायाव दैदेनलांनो हायो एबा सासे मोजां मानसि खालामनो हायो। जोंनि बिमा बिफाफ्रा गथ'आ माबायदि सोलिदों बेखौ एसे नोजोर होनो नांगोन। आंनि गथ'आ बबे लामाजों थांदों, फरायदोंना फरायाखै, फरायनायनि बेलायाव बेसेबां इन्ट्रेस्ट दङ, एबा मबे लाइनाव आंनि फिसालाया फिसाजोआ माने इन्ट्रेस्टेड, बेफोरखौबो नोजोर होनानै गथ'फोरा मबेयाव इन्ट्रेस्टेड बे लामाखौ बिमा बिफाया एसे लानाया मोजां आरो। दानि प्रेजेन्ट स्टेजनि इउथ्सफोरखौ मा बुंनो सानो? गोबाङानो माने बिमा बिफानि खोथा मानिया आरो गोबां बिदिनो माने गाव गावनि गोसोजों सोलियो, ड्राग्स एडिक्टेड जालांबाय। नों सासे फोरोंगिरि जानानै मा गुड एडभाइस होनो सानो? दाथ' जोंहा मुगायानो बेबायदि कम्पिटिटिभ मुगा, एबा जोङो बे कम्पिटिटिभ मुगायाव गासिबो लाइमोनफोरा माने मुगाजों लोगोसे कम्पिटिटिभ जालांनो नांगोन। नाथाय जोंनि माखासे ओनसोलफोराव बिनि कम्पिटिटिभ जानायखौ नुवालासिनो एबा बादायसुला मुलुगाव बादायालासिनो माने जोङो उल्थाखौसो नुनो मोनदों। माने बेबायदिनो ड्राग्स एडिक्ट जानाय एबा बेबायदिनो फेग्रा मुवा लानानै गावनि फरायनाय एबा गावनि जिबनखौ नस्थ' खालामनायखौसो जों नुनो मोनदों। आं दा इउथ्सफोरखौ बेखौनो बुंनो सानो, जोङो जि समाव फरायनो मोनदों बेयाव जोङो मोजां फरायनानै लानो नांगौ। जि मुवाफोरा फरायनायनि फारसे एबा मोजां लामायाव हान्थिनायनि फारसे हेंथा होयो, बेफोरबायदि मुवाफोरखौ लायाबा मोजां। जोङो नुनो मोनो गोबां इउथ्सफोरखौ दायो बेबायदिनो फेग्रा मुवा लानानै गावनि बिमा बिफा एबा गावनि फ्राय देरसिनफोरखौ मान होनो रोङि, उल्था नांलायग्रा जों बेबायदि नुनो मोनदों। आं बेखौनो बुंनो सानोदि फरायनाय जिबनाव जोङो बेफोर फेग्रा मुवाफोरखौ लायाबाबो मोजां। मानो होनोबा फेग्रा मुवाफोरा गोबां फरायनाय जिबनाव स्टुडेन्टसफोरखौ बेबायदि गोहोम खोख्लैयो, गाज्रि लामायाव लाङो। लास्टलि मोनसे कुइसन खालामसिनो आङो। हार्डवर्क खालामनाय स्टुडेन्टफोरनि सायाव एट प्रेजेन्ट अर एट फिउचार, गोबाङानो माने नेगेटिभ सेन्स लाग्राफ्रा फिउचारखौसो नेना थायो, एट प्रेजेन्ट रेस्ट खालामनानै थायो। बेनि बेलायाव टिउसन फोरोंगिरि जानो मा बुंनो सानो? फिउचारखौ बुंनो थाङोबा गासैनिबो स्टुडेन्टसनि फिउचारा माने एखे जाहैजोबा। जेनेबा गासिबो साकरि मोनगोन बेबो नङा। जोङो थांना थानो थाखाय माबा नङा माबा खामानिथ' जोङो मावनानै जोङो गावनि जिबनखौ संसाराव थांना थासान्दि जोङो सलायलांखानांखागोन। बिनिखायनो मानसिफोरा बेबायदि नेगेटिभ कमेन्टस होयो, जेनेबा इसेबांखिनि फरायबाय बोरो माथो दाबो साकरि गैया होननानै। दा जोंहा पपुलेसनाबो बांदों, बिथिं फरायनायफोराबो बांबोबाय, स्टुडेन्टसफोरा बांबोबाय। इसिबांखिनि स्टुडेन्टसफोरनो जेनेबा सरकारा साकरि होजोबनो हागोन बेबो माने सम्भब नङा। बिनिखायनो जायफोरा जेसेबांखिनि फरायनानै दङ एबा जायफोरा जेसेबांखिनिखौ गावनि नाजानायनि गेजेरजों फरायनो हाबाय, बिथांमोना ओरैनो थायालासिनो साकरिखौथ' मोनाब्लाबो जोङो माने
गावनि आथिङाव गसंथानानै थानो थाखाय गुबुन गुबुन खामानिफोरखौ जोङो मावनो हायो। जेरैहाय बेबायदिनो माखासे इयुथ्सफोरा पार्लाराव हाबहैदों आरो माखासे इयुथ्सफोरा बेबायदिनो स्पर्टसआवबो थांदों आरो माखासे इयुथ्सफोरा बेबायदिनो गावनि टेलेन्टखौ लानानै मोसानाय मुसुरनाय इफोराव दामनाय देनाय इफोराव थांदों। जों बेबायदि थांनो हायो आरो दा आंबो बेबायदिनो जबनि थाखाय ट्राइ खालामगासिनो दङ, इन्टारभिउ होगासिनो दङ। नाथाय समा मिलायाखै खोमा दायो मोनथ'वाखै, बिनिखायनो आङो बे टिउसनखौनो आंनि जेनेबा मा होनगोन पार्ट टाइम हिसाबै आङो कन्टिनिउ खालामगासिनो दङ।